हाफ्लि फेन्दा नुजालायनाय गावनि अंग सोलेर नुजाहांहां जालायनाय AI जों फैखो जानाय मोसानाय नोंथाङा खुद AI जों बानायस्लायस्लाय गावनो हारसिङै मोसाथारनानै हगारब्ला मा जायो दले बिदा बिटिआर बिसोर सानै बिक्तिनि सायाव राजकर आउटपस्टआव मानहानिनि केस होनाय जाबाय रन्जन दैमायाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो सानदों नायबाय था गुड इभिनिं एभरिवान बे समाव नोंथांमोननि थाखाय आङो मोनथाम भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय दा नोंथांमोना बे मोनथाम भिडिअ आपडेटखौ नोंथांमोना किसुमाना नुखाबाय जानांगौ बा किसुमाना गोबाङानो नुवाखै स' जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेल थ्रुयै जोबजासिम नायनानै लायोबा निश्चय बुजिना मोनगोन आरो जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर होननानै आङो गिबियावनो आसा खालामना थाबाय दा गिबि खेब आङो बेखौसो बुंनो सानदों नोंथांमोना सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव थुनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफ्रा नोंथांमोना सहैनो हायो बेजों लोगोसे नोंथांमोना जेसेबां हागौ एसेबां बे भिडिअखौ अन्नानै शेयार खालामना होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिनानै थायो बा बयबो नुलायलायो दा नोंथांमोननो आङो नैबे सिगांनि भिडिअ इन्ट्र मोननैखौ होनायनि सिगां आं मोनसे भिडिअखौ होग्रोनो सानदों नोंथांमोना बेखौ नायनानै लाग्रो जोंहा मानगोनां दानि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जिथुनाखि जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट नङाबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मा खामानि एबा मा हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय थांखि लादों बा थिरांथा लादों आरो बेजों लोगोसे मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांमोनजों आङो मोननै भिडिअनि सायाव फैगासिनो दङ जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय बेबो बिराद मोजां खामानि जाबाय बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय गासिबो खामानियाव जागोन नामा सार गासिबो खामानिया मा खामानि जिखिनि बेयाव जाबाय थायोमोन गासिबो जागोन ना मिनि सेक्रेटारियाव मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि खिन्थु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन दे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' BTCनि आन्दारावनो जाखायो नालाय बेयो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास मोनगोन 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेराव फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल CM साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै दे अबे आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों मिनि सेक्रेटारियाव जे आसाम BTC आयनाखौ जिरायनाय जागोन ना BTC आयनाखौ जिरायनाय जागोन ना आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों जिरायगोनब्रा मानो जिराया जागोन मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौबो रन्जन दैमायाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो सानदों नायबाय था बिब्दिब्ला नोंथांमोना दानिया बे सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ निस्सय नुनानै मोनबाय नोंथांमोना निस्सय बुजिनानै लानो हाबाय जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा अर्थात BTCनि चिफ सारा मा मावनो थांखि लाखो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बा उदालगुरि जिल्लायाव नङा होमबा आरो बेजों लोगोसे मा बाथ्रा बुंखो बेखौबो नोंथांमोना बुजिनानै मोनजोबनो हाबाय दानिया फैदो जोङो फार्स्टनि इन्ट्र' जिथुनाखि दले बिदा बिटिआर नामा बिथाङा फेसबुक पेज सालायो बिथांखौ गहपुर हालामनिफ्राय राजगड़नि थानायाव माने
केस होनाय जाबाय मानहानिनि थाखाय दा मानि खारनाव बिथांमोनखौ केस होनाय जाखो बा मा हिसाबै बिथांमोनखौ केस होखो नोंथांमोना बे भिडिअखौबो निस्सय नायनानै लाजोबबा बुजिना मोनगोन आरो मानि खारनाव बेफोरबायदि दिनै मा खालामना लानानै मा दायनिगिरिनि थाखाय बा मा गोरोन्थि मावनायनि थाखाय दिनै दले बिदा बिटिआर फेसबुक पेजखौ बा बिनि अनारखौ मानो थाखाय केस होनाय जाखो मानहानिनि थाखाय नोंथांमोना निस्सय बुजिनानै लानो हागोन भिडिअखौ नायनानै लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायगासिनो दङ आरो मोनसे जोंहा इन्ट्र दंबावो जोंहा हाग्रामा महिलार सारानो फार्स्टनि जिथुनाखि सेकेन्ड इन्ट्र नङा होमबा बेवहायनो नुनो मोन्दों नोंथांमोना NDFBनि जिथुनाखि फाउन्डार डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ जोंहा जोबथे सालायबाय उदां खालामगोन होननानै खोथा होदों आरो बे उदां खालामगोना मा NDFBल' मा माखासेयाल' नङा होमबा रन्जन दैमारियाबो गगोन थाबैनो नायबाय थाल' आं टाइम होनो हाया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों मिथिबायना आरो माने जेरैबायदि मिडियाफोर सानदोंबा नों आङा सानदों बेनिख्रुइ बा गुन माने मावनानै दिन्थिगोन होननानै बुंनाय दङ बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन आरो ना नायनानै लाग्रो नैबे मानि खारनाव जोंहा दले बिदा बिटिआर फेसबुक पेजखौ केस होखो जोंहा नैबे आइजोफ्रा दले बिदा बिटिआर आबो गावनि फेसबुक पेजआव जोंखौ बिपिएफनि दादागिरि मानसि आरो जेराव मोनो बेयावनो लोगो मोनब्ला हमनानै बुनाय आरो गाज्रियाव थांनाय गाज्रि खामानि मावहैयो होननानै फेसबुक पेजआव पस्ट हगारनाया गासैबो नंखाय एबा मिनिंलेस बेनिखायनो जोंखौ फेसबुक पेजआव गाज्रि राव एबा गाज्रि सोदोबफोरजों बाहायनानै जोंनि मान सनमान आरो जोंनि बिपिएफ पार्टिखौ मुगैजाथाव राव बाहायनायनि थाखाय जोङो न्याय एबा जास्टिस मोननो बिसोर सानै व्यक्तिनि सायाव राजकर आउटपस्टआव मानहानिनि केस होनाय जाबाय नंगौ बिथां मनालिसा बरगयारी बुंनाय बाथ्राया गासिबो नंगौ थांनाय बुधबार 11 तारिख 2000 फेब्रुवारिनि 2026 आव बेलासिनि 2:30 समाव बे सुजि गयारीनि फेसबुक पेजआव बिनि जोंखौ गाज्रि माने फट' सुजाबनानै होनाय मोनसे पिक्चार नुनो मोनदों बिथाङा बेंटलनि दले बिदा बिटिआर फेसबुक पेजआवबो गोबां जोंखौ गाज्रि पस्ट होनानै फानसावदों बेखौ समाज बिजोङाव मानसिफ्रा नुनानै सोरबा जाम्बा जाम्बिफ्रा नंगौ सानगोन आरो सोरबा मिथिनायफ्रा सिरि थागोन बे फेसबुक पेजआव पस्ट होनाया गासिबो नंखाय सुजि गयारीनि फेसबुक पेजखौ गहपुर राजकर आउटपस्टआव जोङो मानहानिनि केस होनाय जाबाय आरो अब्ला नोंथांमोना निस्सय बुजि मोनबाय बिथां दले बिदा बिटिआरखौ मानि खारनाव केस होखो गहपुर हालामनिफ्राय दा गहपुर हालामनिफ्राय केस होनायनि खारना नोंथांमोना मिथिना मोनखाबाय मानो होनना बुङोब्ला बे आइजोफोरखौ दाख्लै बावैनिफ्राय जोङो माखासे फेसबुक पेजफ्राव नुनो मोनगासिनो दङ बा इउटुबावबो नुनो मोन्दों जोंहा दले बिदा बिटिआरनि फेसबुक अनारा जिथुनाखि नैबे आइजोफोरखौ माने नंखाय बांखाय आइजोफोरखौ बा नङा गारानो बायदिसिना फाव फान्दायनानै बा साजायनानै बायदिसिना एडिट खालामनायनि गेजेरजों बिथांमोनहा माने बिथांमोनखौ माने बायदिसिना एडिट खालामनायनि गेजेरजों बा एआइआनो जा जियानो जा बेजों माने भिडिअ खालामना भिडिअथ' नङा माने फट' एड खालामलाबायनानै माखासे लिरनानै माने डिसक्रिपसन बा टाइटेल लिरनानै गाज्रि होननानै हगारदों जाहैदों बेनि खारनाव दिनै बिथांमोनखौ केस होनाय जाबाय बा बिथां दले बिटिआरखौ केस होनाय जाबाय आरोखि दा आं बेखौसो बुंनो सानदों जोंनि बर' सुबुंफ्रा माखासे एआइजों खालामनो मोन्दों होननानै बा एआइजों खालामनाय होननानै जानला मेनला माने जेरै गोसो एरै खालामगासिनो दङ बेफोरबो मोनसे बर' समाजनि थाखाय गुबुंले बारहावा होननानै आं सानदों दिनै नोंथाङा बेबायदि खालामबा नोंथांखौ आं खालामबा बा आंखौ नोंथाङा खालामबा बेफोर मोजां जागोन जानो बेफोर आखुवा बेफोरबायदिखौ खालामनो थाखाय बयबो रोंगौ बयबो बुजिगौ नाथाय जों बुजिसेयावबो बा रोंसेयावबो मानो बेफोरबायदि खालामलायबाय थायो दा बेफोरबायदिखौ जों गोबां नुनो मोनगासिनो दङ सोरबा बायदिया फेसबुकआव नोंथांमोना नायनो मोनगासिनो दङ आइजोफ्रा किसुमान गावनि फट'खौ होनानै मोसादों दख'ना फैला जालायनाय मोसाहोदों एआइजों दा बेफोरखौनो मिनि हाले हगारना लादों नाथाय बेफोर हुदाया मोजां नङा होननानैसो आं सानो जुदि बेफोरबायदि खालामथारनो सानदोंब्ला थाफ्लि फेन्दा नुजालायनाय गावनि अंग सोलेर नुजाहांहां जालायनाय एआइजों फैखो जानाय मोसानाय बेफोरखौ फेसबुक पेजफ्राव हगारना लादों अब्ला नोंथाङा खुद एआइजों बानायस्लायस्लाय गावनो हारसिङै मोसाथारनानै हगारब्ला मा जायो बैफोरावबो मान सनमान गैया नामा बै मोदोमाथ' नोंनिसो बे सोलेराथ' नोंनिसो नोंथांनिसो फेस नोंथांनिसो महर नङा होमबा दा बेखौ एआइजों बानायनो मोन्दों होननानै जानला मेनला खालामनाङा मोजां मोसानाय बायदिसिना कमेडियान बायदिसिना खालामनानै नोंथांमोना हगार एआइजोंबो गोबां बानायनो हायो जेब्ला दिनै नोंथाङा गाज्रिखौ बानायनो सोलोंस्लायस्लाय मोजां बानायनानै सोलों बा मोजां खालामनानै हगार मोजां खालामनानै नोंथाङा फेमास जानो नाजा मोजां खालामनानै नोंथाङा भाइरेल जानो नाजा मोजां खालामनानै भाइरेल जायोब्ला बे मोजां भाइरेल मुं मोनगोन गाज्रि खालामनानै भाइरेल जायोबा बे गाज्रि मुं मोनगोन बेखायनो नोंथांमोनखौ आं सानदों नोंथांमोना जाहाथे मोजां खालामनानै हगार मोन्दों होननानै एआइजों खालामनायसो होननानै नोंथांमोना जाबा दाजा नाबां नाथां खालामनो नाङा
दा आं बुंनाया बांद्राय जाया जानो हागौ नोंथांमोना किसुमाना दुखु मोनहैनो हागौ बा किसुमाना मोजां मोननो हागौ बिनि थाखाय गाज्रि मोनग्राफोरनि थाखाय आंनि निमाहा बिनानै थायो दा नोंथांमोना जिखुनु साननानै लादो नायनानै लादो बुजिखायो नोंथांमोना नङा होमबा फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा जानला मोनला AI जों मोन्दों होननानै खालामनाङा AI जों खालामनानै साननैसो सिगां मा जायामोन हिन्दी सुबुंफ्रा नङा होमबा दिनै गावनि सोलेरखौनो बा अंगखौनो भाइरेल खालामनानै लाफ्लांनाय बा AI आव गासिबो रेकर्ड थाजोबो बेखायनो बेफोर दा खालामनानैसो आं सानदों आरो जोंनि बर'फोरखौ जाहाथे सांग्रां जायो AI निफ्राय बेखौसो आं रिकुवेस्ट खालामदों बेजों लोगोसे जोंहा नैबे डियार नाब्ला रन्जन दैमारि सार आरो लोगोसे एक्स NDFB जोबथेसालिनिफ्राय बा फासिनि साजा जिथुनाखि जिउ जोबजासे जेल नङाबा फासिनि साजा होनाय माखासे गोबां NDFB जोबथेसालिनिफ्राय उदां खालामबाय दा बेजों लोगोसे जा डियार नाब्ला रन्जन दैमारि NDFB फाउन्डार दङ जायखौ जोङो बुङो गायसनगिरि लिडार होननानै बुङो नङा होमबा बै बिथाङा गनो थांगासिनो दङ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बा BPF सरकारनि आमोलाव जिथुनाखि 5 बोसोर जोंहा UPPL सरकार थानायावबो गवासै नङा होमबा दिनै नायनोसै समा खोन्थासिगोन हाग्रामा महिलारि सारा थारैनो डियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ दुरुननो हागोन हाया आरो बिथाङा बुंदों माब्ला गगोन आं दिन थारिख होनो हाया बा खोथा होनो हाया नाथाय गगना रोखा आरो नोंथांमोना ससियेल मिडियानि जिथुनाखि ससियेल वार्कारफोर बा माखासे जिथुनाखि निउस पर्टेलनि मानसिफोर बा नों आं माखासे गोरों गोरा सुबुंफोरा जि सानदों बेनिफ्रायबो बाबबासिन खालामनानै दिन्थिगोन बा मावनानै दिन्थिगोन होननानै जों हाग्रामा महिलारिया खोथा होदों नोंथांमोना बेफोर भिडिअखौ फारि फारि नायनानै लायोबा निश्चय बुजिनानै मोनगोन आं जोबथारनायाव बेखौनो खावलायबाय माने बारा गोलाव बुंनोखौ सानला भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय नङा होमबा नोंथांमोना माने नायनो बानायफैगोन बा आंगायनाय मोनो बयबाबो नङा होमबा खिन्थु बारा सम गैया किसुमाना बेखायनो नोंथांखौ आं आसा खालामदों जाहाथे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला निश्चय कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना मा सानदों फोरमायहरदो आरो लोगोसे जेसेबां हायो एसेबां भिडिअखौ शेयार खालामलायनो हाबाय स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ जों लोगो मोनलायसिगोन आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों जिरायगोनरा मानो जिराया जानो मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय बेबो बिराद मोजां खामानि जाबाय बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय गासिबो खामानियाव जागोन नामा सार गासिबो खामानिया मा खामानि जिखिनि बेयाव जाबाय थायोमोन गासिबो जागोन ना मिनि सेक्रेटारियाव मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि खिन्थु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन दे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' BTCनि आन्दारावनो जाखायो नालाय बियो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास मोनगोन 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेराव फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल CM साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै दे अबे आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों मिनि सेक्रेटारियाव जे आसाम BTC आयनाखौ जिरायनाय जागोन ना जाया BTC आयनाखौ जिरायनाय जागोन ना आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों जिरायगोनरा मानो जिराया जानो जागोन मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था